mwnmarbai फाग्ला मासि मोनामखोलै topiram बापावो खिनाया मोनामाबा हासुनाया मोदोमो नामा मा जाबाय थाखोब्रा नोंसोरलाय हाबायाव थाब मोनहैयाबा मा जानांगौ जाखो ओइ topiram खिनाया मोनामोब्रा होमबाबो नोंना बोरैबा मोनसे मोनामथारोलै गेस्ट्रिक गोजा नामाब्रा उदैयावलाय फुङाव खिया नामाब्रा नोंलाय फुङाव खि मानसिफोरनि खिफोरा बिराद मोनामो दै हद आंलाय फुङाव खिबाबो माथो मोनामखानाय मोनखायो ओइ दावराव दावसि जाबाय थानाङालै हाबाया केन्सेल जाजागोनबो हौवा गोदानानो गावनि हाबाखौ एसेबो सिरियास लायालै मानो सिरियास लाया जानांगौ जाखोब्रा बेसेबा गोबावनि उनावसो हिनजाव मोनसिगोन आं रब्रा सानसे खिनो हो दा हाबा गेजेराव खिनो ओंखारबा मा जानांगौ जाखो मालाय खिदोलै बिदिबा नोङो हिनजाव मोननाय नङालै र जाबाय दै बथल दंखायोना गारियाव दङ दे दं नोंल' फैदो खाथि खालायाव अन्थाइफोर दङबा बिदिनो जुद्रुदोब्रा माथो गोदो उन्दैयावबो अन्थाइयावनो जुद्रुखायोमोन मालाय गुफुरसाफोरनि हादराव दासिमबो खिथुआव दैखौनो होआ मालाय लेखा कागज बिलाइजोंसो खिथु हुगारो दा नोंसोरखौ रोंलालै आङो थाब फैनो फैदो गावनि हाबायावनो मानो इसिबां देहायाव नाङाब्रा नोंलाय फैदो जाबाय दे गसाय मा जाबावगोनलै बेजों खिथुखौ मोजाङैनो हुगारबायना औ मोजाङैनो हुगारबाय फैदो होमबा हाबाथिलियाव थाब सहैनांसिगौ साला हौवा गोदानासो खें जानांगौ जोंहासो जादों आच्छा दे आच्छा बारु थाइबानि लारु बमब्र आंनो हौवा गोदाननि जायगायाव थाहैनोसै नामाब्रा मालै अमा राजा मा मालायनि बाहागोखौबो नागिरबाय थाफायोब्रा हौवा गोदाना मोनफैयाबाथ' माबा मोनसेथ' खायदा खालामनांगोन ना बिनिखायनो आं हाबा जानोसैब्रा एबां गिदिर मानसि फैदों हनै नरेन्द्र मदि फैदों राहुल गान्धी फैदों बिनिखायनो आंनो हाबा जानोसैब्रा जाहाथे नेक्स्ट पार्टियाव खस्थ' खालामालासिनो टिकेटआ आंनि खाथियाव गांलाब गोग्लैफैयो नोंबो मा सानो आरो हौवा गोदानखौ माबार लिंहरदो दे फैगासिनो दङ होननानै बुंदों दासो कल खालामदोंमोन आं हौवा गोदाननि ड्रेस गानदोंनो दे थाब खालामोबा मोजां जायो आं सफैबाय फादार जुलिखौ खालामनानै होदो दे साला मोनफैमारबायसोथ' आरो सुवादा हाबा जामारसिगोन नामाब्रा मानसियालाय नोंलाय मानसिया सिमाङावसो दङ ना मोगथाङावसो दङब्रा हाबा जासिगोनखायनोथ' जों फैदोंब्रा एफा मानसि फैदों आच्छा बार थाइबानि लारु हाबाखौ इन्जय खालामदो दे topiramनि हाबाखौ नायनि बेसे गोबाव मोजाङै आलो रायजो जायो बियो आंनि न'आव थांनानै आंखौ लाजि फोनांहैलायदोंना बियो नायलायलायबानो जाबाय नोंस्रा देनाव मुस्रि topiram आरो थरायना बादालि नोंसोर सानैबो दोंसे लामाजोंनो थाबायगोन ना औ फादार औ आरो थरायनायालाय आंबो मुस्रि topiram नोंथाङा थरायना बादालिखौ गावनि बिसि महरै गनायगोन ना अराय सम बोजबनानै लागोन ना जेब्लाबो लागोन बे जोनोमावबो फैबाय थानाय जोनोमावबो आरो फैबाय थानाय जोनोमावबो थरायना बादालि नोंथाङा topiramखौ गावनि फिसाय महरै गनायनो राजि दङ ना अब्ला थरायना बादालि आरो मुस्रि topiram नोंथांमोना इसोरनि साखाथियाव आरो रायजोफोरनि नोजोराव दिनै दोंसे लामाजों आगान सुरनो थाखाय रादाय खालायबाय बे रादायखौ जेब्लाबो सुफुंलां आरो बिनि दुखुआव बै हेफाजाब हो बैनि दुखुआव बियो हेफाजाब होलाय संसारनि मुह माया खैफोद आफोद निदानफोरखौ सौसिजोबनानै सानैबो थां आरो आलो गोजोन जेब्लाबो रायजो जालां खुसि जेब्लाबो रायजो जानानै था मानो होनोब्ला नोंथांमोना दिनैनिफ्राय सानैबो समाजनि नोजोराव इसोरनि साखाथियाव सासेया सासेखौ बिसि महरै सासेया सासेखौ फिसाय महरै सायख'नानै लाबाय नोंथांमोना बिसि फिसाय जाबाय मा आं फिसाय जाबाय औ दा नोंथाङा दिनैनिफ्राय सासे हाबा जानाय मानसि हिसाबै बयजोंबो सिनाय जासिगोन नुदोंना बादालि नुदों आं दिनैनिफ्राय समाजनि नोजोराव हाबा जानाय मानसि महरै गनायजाबाय खुसिजोंनो बिहु जासिगोन आं बिहु जानाङा र' जायालै जाया होमबा जुलिनि हाबाफारिया जोबजोब्बाय ना औ जोब्बाय र' आंनिफ्रायबो मोनसे समायखिरा लाबावनि दे बादालि आंनि जिउनि अनजालि बिसि दिनैनिफ्राय नों आंनि बिसि जाबाय आरो आं नोंनि फिसाय जाबाय बिनिखायनो आं नोंखौ समायखिरा होयो जे आं नोंखौ जेब्लाबो अनगोन जेब्लाबो दाव अनगोन नों लोमजाबा नोंनि जि गस्लाखौ सुनानै होगोन नों खर' साबा ओंखाम संनानै होगोन नों उदै साबा नोंनि खर'खौ नानानै होगोन नोंनि खर'आ साबा आं नोंनि उदैखौ बिलिरनानै होगोन नोंखौ जेब्लाबो अनबाय थागोन नोंनि मेगनाव आं मोदैखौनो गहोआ बे आंनि समायखिरा दिनै समाजनि नोजोराव इसोरनि साखाथियाव आं बे खोथाखौ समाय होबाय आं नोंनो दे नोंबो आंनो समायखिरा होदो जाहाथे नोङो सिख्रि मानसिफोरनि खोथा लानानै मालाय हौवाफोरनि खोथा लानानै आंखौ गारनानै थाङा नुबाय हिनजावखौनो फोथायनाय गैया गारना थांनानै गिबावलाय फाग्लाया topiram नों जुदि आंखौ अननाय होबाय थायोब्ला नों आंनि दुखुआव सुखुआव अरायबो बाहागो लाफायोब्ला आं नोंखौ मालाबाबो गारनानै थाङा बेयो आंनि समायखिरा
दिनै आङो समाजनि नोजोराव समाजखौ साखि दोननानै इसोरखौ साखि दोननानै नोंनो समायखिरा होबाय। होमबालाय माथोबाव जाबाय होमबालाय हाबाया जोंहा। औ बे हाबाफारिया जोब्बाय। नोंथांमोना दा गिदिर गोलावफोरनि बोर लानानै नोंथांमोना न'आव थांनो हासिगोन। जाबाय दे होमबालाय बादालि थेंक इउ आंनि जिउआव बिसि महरै नुजाफैनायनि थाखाय। जय हिनजाव गोदाननि जय हौवा गोदाननि बिनि खुसियाव मोसानोसै थुदो। औ थौदो। ओइ आंनि मुस्रिमा देलाय आंखौ खेबसे खेबलाय। मानोसै? माने आं गावखौनो दाबो सिमां बायदिसो मोननानै लादोंलै। आं जि हाबा जाबाय बेखौ फोथायनो गोब्राब मोनदों माने। जाम्बा जार होनबाय थानांलालै नोङो। आजै गोदानखौ बिदि असान्थि सोंथि सोंबाय थानांला नों। आच्छा होमबा आं सिमां नुमाराखै दे। सिमां नुवाखैब्रा। यानो जातोला टपिराम बिराद साबायखर जासिनाय थाबायलै हाबानि थाखाय। आदा आरो बाजै नोंसोर सानैनिसिम आंनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय। गोजोननाय थाबाय एन्टनिय'। आच्छा बादालि बोरै मोनदों गोसोखौ दायो? क्लाब मोनदों ना गिनाय मोनगासिनो? गिनाङा आं दं। आं जेबो मोनाखै। फाग्ला जा सोंबाय थायो। गाबोन आरो रिसेपसन दंबावोसो। बांद्राय खैना गोदानखौ बेफोरबायदि सोंनानै नार्भास खालामबाय थानाङाब्रा। माने खुसिजोंनो मा सोंगोन मा थागोन मा दांगोन मा बिलिरगोन जाबाय दंलै आं। पागल उनाव सोंबाय थादोब्रा नोङो दानो मानो सोंबाय थादों बेसेरा हिनजाव गोदानखौलाय। दे जेबो सोंथारलां। थेंक इउ स' माच दुलुर आंखौ नोङो हेल्प होबाय थानायनि थाखाय। जेबो नङा दे बे फैसाखौ सोरनो होनो दं हैबानो जाबाय। आच्छा बार' थाइबानि लारु जागोन दे। होमबालाय आं थांनोसै दे। बाय दुलुर जोंलारि नों माने एमाव राजानो फैसा हरदों? बा दाखालि YBYआव बियो मानसिफोरखौ सोनानै होदोंमोन ना बिसोरनिफ्राय लानाय फैसाखौ हरफिननांगौनो बिनिखायनो आं हरदों एसे। नों एमाव राजाखौ इसेबां माने हेल्प खालामबाय थायो। एमाव राजानि थाखायनो नों बयजोंबो रायजायो। हाफां मादैजोंबो नों सोरबा जाखांबाय आरो नोङो एमाव राजाजोंनो लोगो जाबाय थायो। बेखौनो हेफाजाब होयो। मानि थाखाय? ओरैनो नङा माथो आं मिथिखायो। मा मिथियो नोंलाय? नों एमाव राजाखौ गोसो थोयोना? लाबायदों नों जोंलारि। आं सैथोखौनो बुंदों दा। बेनिखायनो नों एमाव राजाखौ जेब्लाबो हेफाजाब होयोना? लोगो नालाय जे हेफाजाब होयो। नङा माथो आं मिथिगौ नों माबायदि मानसि। जानला मानला सोरबा नोंखौ दुखु होयोब्ला बे मानसिजों नों मालाबाबो रायलायफिना। नाथाय एमाव राजाया नोंखौ इसेबां खैफोदाव खोख्लैबाय थेवबो नों एमाव राजानि थाखाय खामानि मावो आरो फावगालिनि थाखायबोथ' नों जोबोद रागा जोंजायो। अब्लाबो बिसोर सानैनि थाखाय नों इसेबां खामानि मावनानै होयो। गासिबो एमाव राजाखौ मोजां मोननायनि थाखायसो नङा होमबा? नङा माथो नों गावखौ थगायनो हागौ नाथाय आंखौ नङा। आं बिराद मोजाङैनो मिथिगौ नों एमाव राजाखौ मोजां मोनो होननानै। बुंनानै लानो हाया आरो नों एमाव राजाखौ मोजां मोनो होननानै। नों मा बुंलाबायदों? आं सैथो बाथ्राखौनो बुंगासिनो आरो मोजाङै खोनासं। सोरखौबा गोमाजानो गिदोंबा सिगाङावनो बुंनानै लाखा। आं बुङा। होमबालाय बिदिनो थाबाय थानोसै आरो नोङो एटलिस्ट नों बुंनानैथ' नायना। मिथिखायो एमाव राजाया आंखौ रिजेक्ट खालामखागोन बेनिखायनो बुङियानो मोजां। खेबसेथ' बुंनानै नायना। रिजेक्ट खालामनाय खालामिया उननि बाथ्रा। आं एमाव राजाजों रिजेक्ट खालामजानो हानाय नङा बेनिखायनो आं बुङा आरो नोंबो बुंनानै दाहो। जोंलारि आंलाय मानो बुंलाबायनांगौ जाखो नोंसोर सानैनि खोथाखौलाय। आं बुङा। एमाव राजा आरो फावगालिया मोजां मोनलायलायो। आं बिसोर सानैनि गेजेराव हाबा। बेनिखायनो नोंबो दाबुं। आं एमाव राजाखौ लोगो हिसाबै अराय मोजां मोनगोन बिदिनो हेफाजाब होगोन। जुदि फावगालिया मालाबाबो मिथियोब्ला? आं मालाबाबो मिथिहोआ। नोंथ' मिथिखायो फावगालिया एमाव राजाखौ बेसेबां मोजां मोनो। होमबालाय माथोबाव जेखौ मोजां सानो बेखौ मावबानो जाबाय। जुदि नों खोन्थाना लानो गोसो जायो खोन्थाना लाबानो जाबाय। दा बेफोरखौ बाथो टपिरामा हाबा जाबायना दिनै गाबोन रिसेपसनाव लिंहरदों। नोंबो थांनोबाथ'। आयो टपिरामा हाबा जाबाय? औ हाबा जाबाय। मोजाङानो जाबाय दे होमबा। होमबालाय गाबोन टपिरामनि रिसेपसनाव थांनोसै। दे होमबालाय आं थांनोसै दे। दे। आं मा होननानै फोरमायनो दे एमाव राजानो? एमाव राजा मोना मोजां मोनलायखायो आं जाम्बि गेजेराव हाबनोसै आरो आं हाबा माथो आं बुङाबो बुंनानैबो लाया आं मालाबाबो। बादालि आंनि अनजालि। ओइ गिनाङा आंसो माने आं दुगैदोंमोन ना बिनिखायनो लान्था जाना फैलायबाय आं। माने आं जेब्ला दुगैयोना अब्ला टपिखौ खुथ'नानै दोनो। नों गिनाङा दे मुस्लिमा बादालि। गावनि फिसायखौनो बिदि गिबाय थायो नामाब्रा गाज्रि खोनायोना। नोंना खर'आव खानायानो गैया नालाय बालि बोरैबा मोनलायलाङो। जेबो मोननाङा दे।
नों टपिखौ गानबाय थाहाय बोरैबा लान्थिथि नुबाथाय आंहा गिनोसो ओंखारो गुन्दाथां माथां नुयो बाबावो थख्ला मानसिफ्रा गुन्दा जायो नामा जायोदां आं मिथिलायलाङा होमबाबो नोङो बिदि लान्थिथि थानानै खिथिनाङा आंनि सिगाङाव दालाय माथो जानो गाय नों आंनि बिसि आं नोंनि फिसाय मा लान्थिथि लांथंथंबो थानो हायोब्रा आंलाय बाथामिस आच्छा दे नों थाथ'लाय बाहेरायाव आलासिफोरखौ नाहैनि आं एसे लान्थिथिनो थांनोसै आरो अ नङालायनो र' गस्ला गानहैनि आं माबायदि हौवा बेलाय लान्थिथि थाबा मोखांखौनो बेलेग नुलायनाय टपि गानबा बेलेग टपि गानाबा बेलेग माबायदिहाय बेलाय सानै हौवाखौ लानाय बायदिसो मोनबाय आं ओइ बादालि नै नायदो एबार दा थिग नुबायना आंखौ नुबायथ' आरो टपिखौ नों गानबाय थादों लान्थिथि थाबा आंहा बोरैबा मोनो आच्छा दे होमबालाय नों दसे रेस्ट लाथ'दो गाबोनथ' आरो रिसेपसन बावसो आरो होंगो दोंगो मानसिफोर फैगोन मा रेस्ट लानाय बेलाय मानसिफोर फैदों खैना गोदानखौ नायनो एसे बाहेरायाव ओंखारफै ओइ मेंबाय बियो एसे उन्दुथोंसै नामा हाबाया जोबागौ माने उन्दुनो मोना एसेबां मानसि गिदिरफोर फैदों बिसोर नायनो लुबैयोना आंनि लोगोफोरबो फैदों बिहामजो दे ओंखारबोदो आयो बियो मेंबायलै मेंबा मालाय माथो खालामनांगौ जाखो हाबायावलाय आरो एसे एनैखौलाय सहायनांसिगोन जागोन दे होमबालाय आं लानानै थांगासिनो दे बादालि आंनि जिउनि बिसि नोंखौ आलासिफोरा नायनो लुबैदोंमोन थौ थांनोसै नों गाज्रि मोननाङा दै मानो गाज्रि मोननांगौ जाखो हाबानि दिनावलाय आंखौ बयबो नायफैखागोन ना बा बिराद मोजां साजायथारदों माथोलाय फैसा थाखानि गरम देखायथारदों मालाय थांनोसै ओइ शाला नै गारियाव थाबोलायबायना गिफ्टआ अ नङा माथो लानानै फैनि र' आं सानैनिखौबो बा धुमधाम जाथारदों माथो हाबाया गथ' सानैनि बिफाबाबो माथो हाबा जाफिननो लुगैलायोलै बेफोरबायदि नुबाथाय आरो हाबाल' जानो लुगैयो आरोना न'खर संसार खुंनो गोसो गैया माने हांग्रि मोन्दिजोंनो न'खर संसार खुंबायबालाय आरो मानोथो मोननै मोनथाम न'खर संसार खुंबावनांगौ जाखो खालि गोसोआ बेफोरबायदि नुबा हाबा जानो गोसो जाफिनो आरो बास बेल' मा जाखो नाजिबुदां टपिरामनि हाबाया एसेबां गिदिर जागोन होननानै सानथाराखैमोन आं डेटआनो जेथिंबो दङ जोंनि हाबायासो बिदि मानो जायासैथाय ना हाखु दाखुआवलाय बोरै जानांगौ जाखोब्रा ओइ नाजिबुदां नों गोसोआव दङ ना जोंनि हाबाया माबायदि जानायमोन मानो गोसोआव गैया जानांगौ जाखो एसे बावबानो नोंहा गुबुननिसो हिनजाव जासिगौमोन औहाय मा बेफोरखौ मानो गोसोखांहोनो नागिरोब्रा नोंलाय हापां बेफोरबो जोंनि मोनसे गोसोखांथिनि बाहागो ना बेनिखायनो गोसोखांफ्लांनाय जायो आरोहाय ओमफ्राय आं बेफोरबायदि हाबा गिदिर नुबाना हाबा जाफिननो गोसो जायो आं बायदिथार माथो नोंबो हापां आंलाय माब्रै नों बायदि जालायखोसै आंबो बेफोरबायदि गिदिर हाबा नुबा हाबा जाफिननो लुगैयोब्रा मा एसे मोजां सिमांलै नोंसो सानै नालाय औब्रा बिदि गिदिर हाबा जानाय नुबा हाबा जाफिननो लुगैयोब्रा बेफोरबायदि बिराद गिदिर सायना साजायनानै खैना गोदाननि दख'नाफोरखौ नुबानो बांसिन हाबा जाफिननो गोसो जायो आं दानि जुगनि हाबा जानाय सिख्लाफ्रा मालाय जि मोजां दख'ना गानो खैना गोदानफोरा जोंफ्रा गोदो माथो बुंबावनो आरो बायबा थौ थांनोसै अले गाबोन सानाव फैनो मोननाय नङालै आं ओंखायनो दान थांखानानै मानसिखौ खबर लाहैनोसै आं हायोबा मोनायाव फैफिननो नाजासिगोन आं गाबोन जोंबो बिदि होननानैथ' दानो फैखाबाय जोंहाबो न'खराव हाबा दङ आच्छा बारु अमा राजा नोंना बिनानावा जाबाय बेफोरखौ बेयाव रायलायनाङा अमा राजा आरो बुंब्र थौ आच्छा बारु थाइबानि लारु नोंथांमोन जोबोद गोजोननाय थाबाय आंनि जुलियाव आंनो बोर होफैनायनि थाखाय गड ब्लेस इउ बेटा जेब्लाबो खुसियै थाबाय था थेंक इउ सो माच अब्लालाय जों थांनोसै दे नुबाय बादालि सना सानैनि हाबायाव बेसेबां गिदिर मानसि फैदों नुबाय आच्छा नों माबाफोर उखैबायमोन नामा उखैनाय मोन्दों खोमालै नोङो माथो दहायनिफ्रायनो ओंखाम जायाखै र' नोंनो ओंखाम जाहोग्रोना फैनि आं उखैनायालाय उखैबायमोन होमबालाय माथोबाव दे बेम पार्टिफोर होदो दामनाया मोसानोसै आङो दे माबार दे टपिरामनि हाबा नोंथांमोना टपिरामनि हाबायाव रंजादोंना रंजायाखै आं हले रंजादों दै अब्ला नोंथांमोना गाबोन टपिरामनि रिसेपसनाव गासिबो गाजा गोमजा नुजाफैदो एड्रेसानो जाहैबाय लाब्रा बड' स्टुडिअ' बाय गोजानथां लोगोसे टपिरामनि जुलिनि मुङाव कमेन्ट मोनसे होनानै